গড়েশ্বৰ আঞ্চলিকৰ যেটো বাথৌৰ অধিৱেশন চলি আছে মোক এটা যেটো ইয়াৰ প্ৰাৰ্থনা সভা তাত মাতিছিলে আৰু হিচাপে আহিছোঁ ভালেই লাগিল। আজি বহুত ঠাণ্ডা কুঁৱলী তথাপিও তাৰ মাজতে সকলো বাথৌ ভক্ত ৰাইজে গোটেই গড়েশ্বৰত একত্ৰিত হৈ ফালে এই প্ৰাৰ্থনাটো কৰিছে আৰু এতিয়া বাকী তেওঁলোকৰ কাৰ্যসূচীবিলাকো আছে। তো ভাল লাগে যেতিয়া আমাৰ সকলো সাধাৰণ মানুহখিনিয়ে ধৰ্মৰ লগত জড়িত হৈ আধ্যাত্মিক লাইনটোত আমি তেনেকুৱা ধৰণৰ কিছু উৎসৱ পাতোঁ, কাম কৰোঁ, চৰ্চা কৰোঁ। মানৱ জাতি, মানৱ ধৰ্ম, ঈশ্বৰৰ লীলা, ঈশ্বৰৰ সৃষ্টি এই বিষয়ে যেতিয়া চৰ্চা হয় তেতিয়া মানুহে অলপ হ'লেও নিজৰ জীৱনটো আগুৱাই লৈ যোৱাৰ ক্ষেত্ৰত বহুখিনি দিশ বিচাৰি পায়। গতিকে এইকাৰণে উদ্যোক্তাসকলক মই ধন্যবাদ জনাইছোঁ। बाथौ दिनै जोंनि जे गरायसर आनसलिकनि 20थि खुंगा जि बाथौ महासभा बेयो मैयानिफ्राय आरम्भ जाबाय। मैया गोबां प्रग्राम बिदिनो जानानै थांबाय आरो दिनै 4 जानुवारि बेवहाय दिनै मेनलि जोंना बेवहाय फुंनि बाहागोआव फिरफिला बिरहोनाय बाथौनि आरो लोगोसे गोथैसि बावनाय बेनिफ्राय 58टा 58 गामिजों गासिबो खौसेयै गौमा आरज बेवहाय दिनै जाबाय आरो बे गौमा आरजखौ आनुष्ठानिक भाबै बेखेवना होयो बा बेयाव बाहागो लायो जोंनि असम विधान सभानि स्पिकार मानगोनां श्रीजुत बिस्वजित दैमारि सारा आरो बेवहाय गोबां बर' हारिनि सोमोन्दै बर' धोरोमनि सोमोन्दै बेवहाय बिथाङा गोबां मेहेरगोनां बिबुंथि होलांबाय। निश्चय जोंनि जिबिलाक माइनावफोर बेवहाय गोबां हयथ' सोलोंनो मोनदो बर' हारि बर' धोरोमखौ जों माबायदि आवगायलांनांगोन भबिष्यतआव आरो बेनिफ्राय गेवलां मेलखौबो जों जागायसिनगोन दसे उनाव। बे गेवलां मेलखौ बेखेवनो थाखाय जोंहा बिटिसिनिनो जोंनि गरायसर समष्टिनि मानगोनां MCLA बिथां महेश्वर बसुमतारी सारखौ जोङो लिंहरदों। बिथाङा सफैसिगोन आरो बे गेवलां मेलावनो जोङो गाहाय आलासि हिसाबै लिंहरदों सुरेश इसवारी फोसावदिं नेहाथारि दुलाराय बाथौ गौथुम वेस्ट बेंगल। बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाथिफैबाय आरो जोंनि जिथुनिखि बिसम्बि बे बिसम्बिनि मुङानो जाबाय जर बान्दो आरो बे जर बान्दोखौ जोङो बेखेवनो थाखाय जोंनि आलासि महरै जोङो बेखेवगिरि हिसाबै जों लिंहरदों बिथां बिटिसिनि मानगोनां EM गणेश कसारी सार बिथांखौ। बिथाङाबो जोंनि गेजेराव दसे उनाव नुजाथिफैगोन आरो बेवहाय जोंहा बिदिनो एपइन्टेड स्पिकार जर'खा आलासि बे जर'खा आलासि हिसाबै जोङो जोंनि बिटिसिनिनो EM लोमस्राव दैमारि सारखौबो जों लिंहरदो आरो बिथाङाबो दसे उनाव नुजाथिफैगोन। बिदिनो जोंनि बर' हारिखौ जोङो धोरोमनि लामाजों माबायदि खौसेथि जों लांनो हागोन बेनि थाखाय जाहाथे इसोरा जोंखौ सानफ्रोमबो सहायखौ जुगहोयो। आफा इसोर बोराइ बाथौआ जोंखौ जोंनि सास्थ्रखौ जाहाथे मोजां लाखियो आरो जोंनि बे ओनसोलाव गोबां धोरोमनि बिथिङावनो लानानै फरायनायनि बिथिङावनो लानानै गावनि गोदान बोसोरनि दा देहा सोलेर गासिबो बिथिङाव जाहाथे आफा इसोर बोराइ बाथौआ जोंखौ सानफ्रोमबो बोर साबस्रियो। बेखौ जोङो 20थि जिथुनिखि बोसोरसालिया जुथुमा जोंनि बे 20थि बोसोरसालिया जुथुमानिफ्राय जोङो इसोरनियाव बोर बिहरबाय। गोजोन्थों।